हेलौ लोगोफोर, नै जों दा स्कुलाव थांनो नागिरदों। स्कुलावहाय दिनै पिइउ पास, मेट्रिक पास जानायफोरखौ बरायनो नागिरदों गामिनि रायजो राजाफ्रा एलपि स्कुलाव। बेयावनो थांनो ओंखारदों नै लोगोफोर। बेखौनो नोंथांमोनजों एसे खेबनानै शेयार खालामनो नाजानोसै आङो। बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। थांग्रोमोनानै साहासो फुदुंफैनांबाय स्कुलाव। खावलायनाय जाबाय आरो बेखौ जोंनि फरायसालि सामलाय आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांखौ आं बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। Mima, isingale. Kusin dulu. नोंसोरबो जोंना बरायजानांगोन होनबाबो आलिबारि माने di ang bayi gisi.
जोबनायनि